नों देरावै थांखा बेलाय बिपद कतर थाङै नों याप्रि रैरैख्या साइमानदि आ देराजाकनो काइतर थिख्लायना मुसुंफिरु नों जे बिपद कतर थाङै याप्रि रैख्या बारो आरनि ननो हायनो हाय फियगितु फायना मुसुंजाक फिरु सुमसक गोबां मा जाया गोबां मा खलायके हानै नों बेलाय खेनो रिग्रेट हायकेबा गिल्टी हायकेबा अखलाय जाजागे फान तङै मानो साइमानदि सुमसक बांग्रेरक आरो काइतनि खायरकमा तेबो गोबां अंगो तेबो गोबां के सब पायो निनि सुमसक बसक बांखा नों जाया बसक खलायख्या आबो कतरिया ताबुक देरा जागो ननो ठीक खलायरनानि बागै काइतनि खायरकमा गोबां माखा सब पाइजाक नोंनि लाइजाक सुमसक न लेखानाय ना गोबां मा लेखा बाया खायरकमा सब पाइमानि काइतनि आरनि निनि बागै अबनो यासागै नानाय ताबुक चॉइस नि थानिसि नों जाजागा खलायजागाबो तो थैमुं बट नों खाकी फिलके काइतनि खायरकमा नों यासागै नाके निनि बागै मलब्रुमनि लांमा दङ आमेन